हाग्रामा महिलारिया थांखांनाय माने बिराद गाज्रि सिमां आरो बेखौहाय समाज आं मिडियाफोरखौ खावलायो समाजा बिथांनि नामखौ बारा लाया बारानो मोनसे बिराद माने गोथौ सिन्थाजों हाबा मावनायखौ आङो माने नोंथांमोननि जि माने मिडियाफोर आं बेखौ खावलायगोन खारन बे सासे माने पुरा एलकहलिक आरो फ्रास्ट्रेसन आरो जौ फाग्ला आरो लोगोसे बियो अख्रा मानसि बिराद अख्रा मानसि आङो जोंनि बिटिआरनि रायजोफोरखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय आं खावलायदों माने जोङो ज' जानायनि मोनसे प्रसेस जोङो खालामदोंमोन आं गावनो बुंदोंमोन बिपिएफजों जों एखेलेगे एलायन्स खालामनानै गेलेगोन खिन्थु बिथाङा गावनि अख्रामि आरो अहंखार माने बिराद माने भाषा गैयि आरोखि भाषा गैयि बिथाङा माने बे मोनसे मोजां मोनसे प्रसेसखौ बिथाङा गाफ्लेदों बेनिखायनो जों बुङो बे बारनि उनाव हाग्रामानि माने जेसेबां बुरजा सिट दं जों बेवहाय माने ओरैबायदि जों फाइट खालामगोन बेखौ जों मोनसेबो सिट देरहाहोनो हाया आरो बेनि उनाव जाहाथे मिडियायाव आरो मिडियायाव जाहाथे हाग्रामानि नामा फैया आरो बेराफारसेथिं बिपिएफखौ हाग्रामाया मोनसे कम्पानिनो फानदों बे कम्पानिया पिकेबि हा माने प्रलाद आरो कास्टम आरो बिक्रम बिथांमोननि बे कम्पानियाव माने गेसाव बेदर बानायो आरो बे गेसाव बेदरखौ हाग्रामाया जानो थाखाय बेखौ रेडि खालामगासिनो दं आरोखि थ' बेफोरबायदि आरो गोबां माने हाबाफारिया हाग्रामा मोननियाव सोलिगासिनो दङ बिपिएफआव सोलिगासिनो दं थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।